खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं माखासे खौरां लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो लखिमपुर आरो धेमाजि जिल्लानि थागिबिफ्रा सांग्रां जानाया गाहाम लखिमपुर आरो धेमाजि जिल्लानि गोबां जायगाफोरावनो दैबाना जानो हागौ बोथोर बिगियाना अरुणाचलाव 48 घन्टायाव गोबां अखा हागोन होननानै सांग्रांथि होदों बेनिखायनो अरुणाचलाव अखा हायोब्लानो आसामनि लखिमपुर आरो धेमाजि जिल्लानि दाब दाब जायगाफ्राव दैबाना जागोन बेनिखायनो धेमाजि आरो लखिमपुर जिल्लानि दाब दाब जायगाफ्राव दैबाना जानो हागौ होननानै सांग्रांथि होदों आसामनिफ्राय गुबैयै दैमा दैसा जिंफोराव थानाय गामिफ्राव दैबाना जानो हागौ बेनिखायनो सांग्रां जानो थाखाय खावलायदों आसामनिफ्रायबो दिसपुराव साख्रिनि आनजाद जायोब्ला जेबो जाख्ल'नाय जाया गासै हारि माहारिया समानै मोनथाय मोनो आरो क'क्राझाराव ओंखारनाय साख्रियावबो जेबो जाथि बासा बासि थानाय नङा गासै दुखियायानो साख्रि मोनगोन बेबायदि राहाखौ खालि बिजेपियाल' खालामगोन जुदि बिजेपिया बिटिसिआव सोरखार फैयोब्ला बे खोथाखौ आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंथिदों खोथाखौ गोथौयै साननानै आरो बिजिरनानै नायनायाबो गाहाम बर' रायजो राजाफ्रा डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंथिदों दि बिटिआरआव नैथि थामथि थाखो रावबो थानाय नङा बिटिआरआव गासैबो सेथि थाखोनि नोगोरारि मोनगोन आं गिबि मन्थ्रि जानायनि उनाव बिटिआरआव थरसेबो बमा आरो गरसेबो गुलिनि सोदोब खोनायाखै 2014 मायथाइनि सिगां बिटिसिआव हारिखौ लानानै दावराव दावसि जादोंमोन नाथाय 2014 मायथाइनि उनाव जेब्ला नरेन्द्र मदिया प्राइम मिनिस्टार जादों अब्ला गोजोना फैनो जागायजेनदों बे लेखायै 2020 मायथाइयाव गोजोन गोरोबथा जादों आरो 2021आव रायजो राजानि अननायाव आं गिबि मन्थ्रि जादों आरो आं गिबि मन्थ्रि जानायनि उनाव बिटिसिआव थरसेबो बमानि सोदोब आरो गरसेबो गुलिनि सोदोब खोनायाखै होननानै बुंथिबाय डक्टर हेमन्त बिश्व शर्माया बेजों लोगोसेनो डक्टर हेमन्त बिश्व शर्माया फोरमायथिबावदों दि 21 आगस्टनिफ्राय महिला उद्यमिता बिथांखिनि गेजेरजों मोनफ्रोमबो बियाबाव 30 निफ्राय 40 रोजा आइजोफोरनो 10 रोजा राङै राननानै होनाय जागोन बेनि अनगायैबो मेट्रिक आनजाद होनो गोनां फरायसाफोरनो बिजाब बायनो थाखायबो 300 राङै दानफायाव होनाय जागोन दासिम 1,50,000 साख्रि होनाय जाबाय आरो 10 अक्ट'बराव 50 रोजानो साख्रि होबावगोन होननानै फोरमायथियो गिबि मन्थ्रि बिथाङा सावगारियाव नुनाय साथामा बिदा फंबाय मुङा फारियै राजु श्रेष्ठ बरपतार मण्डल बिजेपिनि जेनेरेल सेक्रेटारि आरो ओनसोलनि एमएलए बिश्वजित फुकननि खाथि सोमोन्दो थानाय बेनि अनगायैबो गुबुन सानै बिदा फंबायनि मुङा फारियै सुशांक श्रेष्ठ आसुनि दैदेनगिरि आरो गुबुन सासेनि मुङा रन्जित श्रेष्ठ सासे फोरोंगिरि बिथांमोननि बिबाना गेदेर नाथाय खामानिया जोबोद फिसा सुरपतार गेलाबिलनि दिगल गान्जायाव सिखाव खावनायनि सन्देहआव सानै उन्दै उन्दै गथ'साफोरखौ गाज्रि बुग्लिदों बिसोर साथामा राबार खावनानै फाननायनि अजद होनानै गाज्रि बुग्लिदों उन्दै उन्दै सानै गथ'खौ उन्दै गथ'साफ्रा फोरमायथिनाय बादिब्ला न'आवनो बिफाया राबाराव खामानि मावो बेखौसो फाननो फैदोंमोन होननानै फोरमायथिदों ओजोंहाय बिबाना गेदेर खामानिया फिसा मावग्रा साथाम दानबफोरा उन्दै गथ'सानि खोथा जेबो खोनासङालासे गथ'फोरखौ हान्थु खेराय होनानै गनजों बुग्लिनायजों लोगोसे जोनानै जोखोम खालामदों बेनि अनगायैबो जोखोम जानाय मोदोमाव संख्रिनि दै लुनानै होदों फानलु सारदों बेबायदि इनायै साजा होदों जाथाय थिलियाव पुलिसाबो फैदोंमोन नाथाय गावसोरनि गोहोखौ साथाम दुथाङा गाज्रि बाहायनानै पुलिसखौबो बे जाथायनिफ्राय जानगाराव थानो थाखाय बिथोन होदों जायनि थाखाय पुलिसाबो फावसायनानै थाफिननो गोनां जादों दा बे जाथाया गासै बोसोराङाव फैनायनि उनाव ओनसोलनि सुबुंफोरजों लोगोसे गुबुन गुबुन दोलोनि जेरै छात्र मुक्ति संग्राम समिति कृषक मुक्ति संग्राम समिति बिरला सिट सेना आरो आसुनि मावथिफोराबो दायनिगिरिफोरखौ साजा होनायजों लोगोसे बिबाननिफ्राय बोख्लायनांगौनि थाखाय दाबि दैखांदों आरो जाय पुलिसा जाथायनि सोमोन्दै मिथिगौमोन नाथाय जेबो राहा लानो हायाखै बे पुलिसनि सायावबो राहा लानांगौनि थाखाय दाबि दैखांदों बिथांमोना जाथाया गोसारनायनि उनाव दुथांफोरखौ बिबाननिफ्राय बोख्लायनायबो जाबाय नाथाय साथाम दुथाङा दा खारखोमानानै दङ दुथांफोरनि साजा होनायजों जोखोम जानाय हालोदाव दा सानै उन्दै उन्दै गथ'साफ्रा देहा फाहामसालियावबो फाहामथाय लागासिनो दङ बे जाथायनि खौराङा ओनसोलनि एमएलएजों लोगोसे आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मानिसिमबो सौहैदों दायनिगिरिखौ साजा होनाय जागोन होननानै बुंथिदों आसामनि गिबि मन्थ्रि बिथाङाबो इउपिपिएलआ सोरखाराव फैयोब्ला अन्थाइ देनानै जानांगौनि जेबो गोनांथि जानाय नङा हाजिरा मावनानै बन खननानै मैगं फाननानै जानांगौ जानाय नङा गासैबो रां मोनगोन सोलायनाय फैगोन होननानै थांनाय बिटिसि बिसायख'थियाव
फोसावनाय जादोंमोन आरो बेखौ लानानै BPFनिफ्राय सोंथि खालामदों UPPLनि सायाव आरो रायजो राजाफोरनि सायावबो रांखौ मोनदोंना मोनाखै होननानै रायजो राजानिसिम सोंथि खालामो BPF दोलोनिफ्राय जायनाखि मोनब्रैजि बियाबाव सेल्फ हेल्प ग्रुपनो 75,000 राङै होनो थाखाय UPPLआ रादाय होदोंमोन बे रांखौ मोनदोंना मोनाखै होननानैबो रायजो राजाफोरनिसिम सोंथि खालामो BPFनिफ्राय जायनाखि बिसायख'थिया खाथिनिफ्राय खाथियाव सौफैबाय बेखौ लानानै सांग्रां जादों BPF दोलोआबो गुबुन गुबुन राजखान्थि दोलोजों लोगोसे BPF दोलोखौबो सांग्रां जानायखौ नुनो मोनदों बिसायख'थिया खाथियावनोसै बे समाव अन्थाइ खाम्फा बेखेवोब्लाबो जेबो खामानि जानाय नङा होननानै बुंथियो BPF दोलोनिफ्राय दा लामा सामा दालां बिथांखि बायदि मावनायनि जेबो समय गैला थिकादारफोराबो बिल मोनाखै BTCनि थिकादारफोराबो गोबां जेंनायाव दं होननानै बुंथियो BPF दोलोनिफ्राय बेनि अनगायैबो BPFआ माखासे रादाय होयो जेरै BPFआ बेकार जेंनाखौ सुस्रांनो थाखाय सिगां जेरैबायदि बड'लेण्ड विकास योजनानि गेजेरजों विंगार गारि होदोंमोन बेबायदि विंगार गारिखौ होनाय जागोन होननानै रादाय होयो बेकार लाइमोनफोरनि थाखाय 100 कौटि रां बाजेटआव दोननाय जागोन जायनाखि बयनोबो साख्रि होनाया जाथावना नङा बेनिखायनो बेकार लाइमोनफोरा जाहाथे गाव गावनि आथिङाव गसंथानो हायो बेनि थाखाय 3 लाखनिफ्राय 10 लाख रांसिम होनाय जागोन आरो बे रांखौ सुख'फिननांगौनि जेबो गोनांथि जानाय नङा होननानै रादाय होयो BPF दोलोनिफ्राय थांनाय BTC बिसायख'थियाव नखर नखर साख्रि होनो रादाय होदोंमोन UPPLआ दा फिन BTC बिसायख'थि जानो गेजेराव माखासे सानल' दंसै बे समाव साख्रिखौ लानानै UPPL सोरखारनिफ्राय खौरांगिरि मेल हांख्रायनानै ओरैबायदि फोरमायथिदों दि नखराव जुदि सासेबो साख्रि मावनाय सुबुं गैयाबा बिथांमोननि मुंजों लोगोसे थंखौ जाहाथे दैथायहरो बेनि थाखाय UPPL सोरखारनिफ्राय खावलायहरदों इमेलनि गेजेरजों दैथायहरनो थाखाय खावलायदों empbtr@gmail.com बेयाव जाहाथे मुंजों लोगोसे थंखौ दैथायहरो बेनि थाखाय खावलायदों नखराव जुदि सासेबो साख्रि मावनाय गैयाबा मुंजों लोगोसे थंखौ दैथायहरनो थाखाय खावलायदों बेनि उनाव मा राहा लानाय जायो बेखौ उनाव साननाय जागोन होननानै फोरमायथिदों बिटिआर सोरखारनिफ्राय बेनि अनगायैबो BTCआव थानाय ट्राइबेल नङै सुबुंफोरनि थाखायबो सिन्था खालामनायखौ फोरमायथिदों UPPL सोरखारनिफ्राय बेखौनो फोरमायथिदों दि भारत सोरखारजों स्पेसियेल इकनमिक जननि थाखाय सावरायनाय जागासिनो दङ जुदि बियो जाफुङोबा मुलाम्फा मोननो हागोन होननानै फोरमायथिदों बिटिआरआव बर' ट्राइबेलफोरनि अनगायैबो नन ट्राइबेलफोरबो थायो बिथांमोनहा बेफार फालांगियाव 50% टेक्स रेहाय मोननो हागोन होननानै फोरमायथियो UPPL सोरखारनिफ्राय जाबाय थानाय एसेम्बलि हाउसआव अनलाइन गेम गेलेनायनि थाखाय सासे मन्थ्रिनि बिबानखौ बोखारनानै होनाय जाबाय महाराष्ट्रनि राजखान्थियाव दा बेखौ लानानै गोबां सावरायनाय जादों एग्रिकालचार बिफाननि मन्थ्रि मानिकराव ककाटे बिथाङा जाबाय थानाय एसेम्बलि हाउसआव अनलाइन गेम गेलेनाया समाज बिजोङाव गोबां गोसारदों बेनि उनावनो गोबां सावरायजानो गोनां जादों गोबां सावरायनाय जानायनि उनाव दा एग्रिकालचार बिफाननि मन्थ्रि मानिकराव ककाटेनि बिबानखौ बोखारनानै होनाय जाबाय आरो बे बिबानखौ दत्तात्रेय भारने बिथांनो होनाय जाबाय बेरेखा दोलोनि MLA NCPनि MLA रहित पावार बिथाङानो गिबियाव बे भिडिअखौ शेयार खालामजेनदोंमोन बेनि उनावनो गोबां भिडिअआ शेयार जादों आरो गोबां सावरायजानायाव गोग्लैनो गोनां जादों बेरेखा दोलोनिफ्राय बेखौनो सोंखारिदों दि महाराष्ट्र आबादारिफोरना गोबां जेंना दङ 9 आबादारिफ्रा सानफ्रोमबो गावनि जिउखौ फोजोबनानै लागासिनो दङ नाथाय एग्रिकालचार बिफाननि मन्थ्रिया बेफोरखौ सुस्रांनो जेबो राहा लायालासे अनलाइन गेम गेलेनो समय दङ होननानै सोंखारिदोंमोन बेरेखा दोलोनिफ्राय बेनि उनावनो दा एग्रिकालचारनि मन्थ्रि मानिकराव ककाटेनि बिबानखौ बोखारनानै होनाय जाबाय आरो बिथांनो स्पर्ट्स एन्ड युथ वेलफेयारनि बिबानखौ गोदानै होनाय जाबाय बेरेखा दोलोनिफ्राय बेखौनो फोरमायथिदों दि जाबाय थानाय एसेम्बलि हाउसआव मन्थ्रि बिथाङा 18 निफ्राय 22 मिनिटसिम अनलाइन गेमखौ गेलेदोंमोन ओजोंहाय मन्थ्रि बिथाङा फोरमायथिदों दि पपआ फैनायखौ बन्द'सो खालामदोंमोन आरो बियो 10 निफ्राय 15 सेकेन्डनि गेजेरावनो जादों होननानैबो बिथाङा फोरमायथिदों BTC बिसायख'थिया जानो आरो गेजेराव माखासे सानल' दंसै आगस्टनि 3थि सप्तायावनो BTC बिसायख'थिया माब्ला जागोन बेखौ लानानै फोसावगोन होननानै फोरमायथिबाय आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा BTC बिसायख'थिया माब्ला जागोन बेखौ आगस्टनि 3थि सप्तायाव फोसावनानै होगोन अदेबानि 15 निफ्राय लानानै 21 अक्ट'नि गेजेरावनो फोसावनानै होगोन आरो सेप्तेम्बरनि 3थि सप्तायावनो BTC बिसायख'थिखौ खुंनाय जागोन आरो बिसायख'थिनि गासैबो खामानिखौ फोजोबनाय जागोन होननानै फोरमायथिदों अदेबानि BTC बिसायख'थिया 15 निफ्राय 21 सेप्तेम्बरनि गेजेराव जानो हागौ आरो बेनि गेजेरावनो अदेबानि दुर्गा फुजानि सिगांनो बिसायख'थि
जोबनायजों लोगोसे बिसायख'थिनि फिथाइ फोसावनाय बेफोर गासैबो खामानिया जोबगोन होननानै फोरमायथिदों आरो दुर्गा फुजानि सिगांनो बिटिसिआव गोदान सरकार मोनगोन होननानैबो फोरमायथिदों आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोरमायथिनो गोनांदि 28 सेप्तेम्बरनिफ्राय दुर्गा फुजाया जागायजेनगोन बेनि सिगांनो बिटिसिआव गोदान सरकारखौ मोननो हागोनखौ जों आसा खालामनो हायो। बिटिसि बिसायख'थिखौ नोजोर होनानै बिजेपि दोलोआ गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन जादों। अदालगुरिनि मदैबारि हरिसिंगा आरो कालिंदुवार बे मोनथाम बियाबाव आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया फैनानै केम्पेइन खालामदों। डक्टर हेमन्त बिश्व शर्माजों लोगोसे एमपि दिलीप शइकिया आरो मन्त्रि पीयूष हाजरिका बिथांमोनहाबो बेयाव बाहागो लादों आरो बे मेलाव बाहागो लानानै बिथांमोनहा बिसायख'थिनि गोबां खोथाफोर होलांदों। फिसा खोथानि थाखायनो फिसाया गावनि बिसिखौ गोबौ हाथियारजों दानदों जायजों गोब्राब जोखोम जानो गोनां जादों। बिसिया जनाय सिखारि गामिनि थागिबि मीना पाइटआ फिसायनि दाननायाव जोखोम जानो गोनां जादों। फिसायनि मुङा अनिल पाइट। फोरमायथिनाय बायदिब्ला मीना पाइटआ खामानि मावनो थाखाय गुबुन जायगायाव थांनो ओंखारदोंमोन नाथाय फिसाया बेखौ हेंथा होदोंमोन। बेयावनो सानैनि गेजेराव दान्थे बिदान्थे जादों। खोथा मानियालासे बिसिया रेलजों थांनो थाखाय रेलवे स्टेशनाव फैदोंमोन। बेयावनो फिसायाबो उन फैफानानै गावनि बिसिखौ गोबौ हाथियारजों गाग्लोबदों होननानै मिथिहोदों जायजों गोब्राबै जोखोम जानो गोनां जादों बिसिया। फुंनि 6:15 समावनो बे जाथाया जानो मोन्दों। बे समाव स्टेशनाव साथामल' स्टाफ दंमोन होननानै फोरमायथिदों। उनाव स्टाफफोरा फैनानै रैखा खालामनायनि हाबाखौ मावदों आरो जोखोम जानांनाय बिसिखौ देहा फाहामसालियाव दैथायहरदों। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।